Wanama singchapati mung akuk tori de Burma bai bukuk Sunam de Burma hamjaklayei Kaijak mani 12 বছর ongmani yagulo busa khoroktam ongkha aboni yagulo Sunam de Burma sak hamya ongei doktor bai naijagei 70,000 rang baijaka busai tori de Burma saka bwrwi olokhi rang subainai nokni nokhordi nonghai rang ri gwyni busa ani nukhungo phaiei rang kochok rusuka hnei takhuk tori de Burma Bihik Sunam de Burma no kok saka kok hamya bai khlaiei aboni yagro bukuk Sunam de Burma sak no wansoka sak no kaham khlainani bagui Shiv mondir motayo thangei sak najagui kha bukuk Sunam de Burma aboni yaglo hamka bukuk Sunam de Burma mutai naijagui sak sori aboni yaglo busai ok saka tori de Burma kok hamya Shiv mondir banyo Mahadev banyo nang Kaijak city hayakaba ang baita phaichidi nukhungo inei Bihik no srai kho khamya baikhe kutukha jatir jat khlaiei obo hanyo Bihik tabuk belai khino amang chimang jajak obo hai o khamya siljajak ma bagui bukuk Sunam de Burma tabuk mokoli mukti klaijak tusa khorok tamno tuyei oboni yagulo tusai tori de Burma kho khamya samabai Bihik no sak no Mahadev bai Kaijak dikni samabai tabuk belai khino wana jakha obo hai kok samaya kokrok no bahike saitongkha jai Bihik dok no obo hai nei ok sai knarka social media wo bukuk Sunam de Burma tam kok saka nanyagi didi report over news खोनादे आं तो दाबो बिनि जे आनो महादेव काइजाक नि प्रचार खालायदोंमोन आबोना बतांगे आबो हाके साका आबोना आं दा फिरनो थांगो के बोले मनिसुतो तिले महादेव साब काइजाक नाबा महादेव नबो खुसु खुलुमा के बतांगे भाइरल खाइके आमा हाय गे आं दाबो साना थांगो जे बोनो बां हामे साना थांया आनो बो बदनाम था खाइदि आश्रम न बो बदनाम था खादि नोंला तामनि माने तरिला तामनि कारणे आश्रम न तैया आनो तैने महादेव काइजन बदनाम खाइकेबा आबनो उदाहरण आं ताबो साइखोना नाय बतांगे आबो हाइके सामा गलायख्या ब एक दिन आनो सामान दिन दङ जे नना सालचा आश्रम तैनाय नन तैनाय नना एमन जे तीर काइसाबो 4टा 5टा 6टा तीर कगैनाय नना आं बदनाम खाइनाय निसाव tabukni logini tori debrama इंगा आंबोनो सागा खलायदिता नों बसा खरजा ददेसे खायनान जागो खायकेबो खायगेता याबो हाइके सालायमान दिन दं गो ताबले कोबन जुबु खलाय रेखा गबो ताबो आम हाइके प्रचार खलायगो गांगे आं ताम खलायना नासिनाय जतन खाना बायदि मोदाय तो जतन हामजागो जतन खुलुमो महादेव केबो काइजागि मिया इंगा बतांगे आबा हाइके सामा गलायख्या बजे आनो आंबो माने ताम सानाय आं जे खलायजामोन मा साजिनाय आं साया आं पारानि बरनो साया आं आनामोनबो साया आं केमना फनसाय आं होनजागै दं बसाय खिबि फायो माने नु खुंगो कनै तंमोन बिसिंगो केमना कनै बिसिंगो साबते तमन बिसिंगो आं आबा हाइके तांगै मा फायया इंगा खरकसा आं ताबो दुसरियान बसायनो ताबो बजे आनो आमके तामनाय महादेव काइजागोनि प्रचार खलायमानि आं आबोनो उत्तर मा फिरक्सिनाय आं ताबो साबो साजिनाय आं साया तमं आं 8 बोसोर 14 बोसोर आं ताबो सायबो फायसिन साजिनाय बानो बहनदेव काइया काइजाक हुनुना बदनाम खाइया आं मा साजिनाय नंला सय काइजाक थां आं महादेव कुन काइजाया आं मतासे खुलुमान छोरी हामिया नाजना बागै आं सिजो हाबगांगा सिजो हाबगांगा दार तो खरस ताम परिवार काइसे हाइं थांगो सिजो हाबगा माने ना परिवार काइसे हाइ जतन आरो नाइलायो तार माने नों मताय खुलुमनानि हिनै थांगांगा बिनि थानि सिजो मा हाबगा आं मताय खुलुमगांगा आं मताय जाजागै आरो बेवहाराव जाजागै आं मताय खुलुमगाय सिजो हाबगांगा आंखौ गे सिजो हामान कारन गांगा तांसि आं मतायनो हामजासिना मताय सारा जीवन मतायनो तैसिने आं मताय हाबो नों तामनि बागैले अ सरि बनिनि तामो एफेक्ट दङ बोलता आनि जाय आफेर आसायमा बरे न आनि बहक पैसा माने जाका हाइरंनि बेरायो दो गान बसायनो आं साव माने कुन साफोरंके बानो आं साया सावो साफनो बाबो केयार खाया रकम थांगोंके केयार खाइजे या हाइङे के आं बासो गुरुतरिया माने बखात आगा नां गुरुतर जायगे गुरुतरिया खरिया आं आंबो उसुलि थांमा हाइङे साजा गया सा खामनक रगतले थांगैनो माने चेकआप रगद खाइ वाइसा थांगा डाक्टर नायजा खा गान्या
मान डाक्टर बने जका नाजे म परे के कुन गरे नि साउ के हाइबन जाबो 3-4 मास हो के वाइसे याबा हायं फाय गावनि यागुलो नों अबेके आश्रमाव थांगै माने मताइराव गयफनो मताइराव गयफनो खाइ नाजागै शरीरनो हामरै जमानो होनो चेष्टा खायमेने मताइराव फनो हाबै नाजक जमानो हंगे गां आरो आश्रम हाबैने सिसा हाबैने गां रांरावबो गरीबासो थांफायो गुरगे जेफोर मताइ खुलनो के थांफायो के गाड़ी बारा रं नाय दिबा हंगे आं आरो थुइजै फाय माने आरो आश्रम तो बर कमा बले आरो कुनो चलासिमे मताइ खुलमिया जत बुरि जुग दंगो सराय दंगो जतन मताइ हामजानाय दं मताइ हामजानाय रनो आमतिके पाखान्दी रनो बदनाम खालाय दं आबा के केबना पाखान्दी रनो बदनाम ताखाय दे मताइ हामजागो मताइ हामजागे तिnya रनो आबा जानजा हामजा मुंसि जानजा मानि मन बदनाम ताखाय हंगे याबा हगे थांग कारण गांगे आं सरिब आं हर सामान गाव गयना खाजे आं तें तें आं आसा नगन बरना आं साया ताइको हंगे आं साइजों आं आबो नाय दं मानि कक्सि हंगे आं माने आश्रम फायगे हंगे आं सरिर सुगलाय जागो हंगे बहर सुबजागैनाय सुबजागो ता हंगे आं दाबो कमखा कमिखा